नैबे दा साहा बागान बिजौ खलम खालामनाय जि नुथाय नुनो मोनदों बे जाहैबाय दफ्लागर साहा बागाननि बागाननि एरियानि नुथाय बियो। दा मेसें जानायखाय गोदान गोदान बिजौ खिलिनो थाखाय दा गोदानै खलम खालामनाय दा बावैसो खलम खालामना लांदों। दा रायजोफ्रा नायनो हागोन। मानो होनना बुङोब्ला दा साहा बागाननि नुथाया दा जोंनि आसामाव गोबां नायनो गोनां आरो मोजां नुथाय। बांसिन जायगायावनो बिफां लाइफाङा दा लांदां जानो हमदों। आसामनिफ्राय हाफ्रा लांदां जाजोब्बाय। खेथि आबाद मावनो थाखाय बयबो न' बां लुनो थाखाय। अब्लाबो दा नैबे थिखांनानै दोननाय बायदि जि बागान एरिया दा मिथिंगानि नुथाया जोबोद मोजां। जेब्ला नैबे मार्च एप्रिल मोनफैगोन होमब्ला बे गासिबो गोथां समायना महर लाजोबगोन। किसुमान जायगायाव खालामबाय दा किसुमान जायगायाव खालामाखै। दाबो दङ जायगा जायगा खलम खालामजोबाखै। आरो जोंनि एसियानि बिथोरावनो जोंनि आसामाव साहा उतपादना बांसिन जायो। बेनिखायनो दानि दिनाव गोबां न'खरानो फिसा फिसा साहा बागान खुलिनो लादों। नायलांबाय था रायजोफोर दा नै आं फैगासिनो दङ। दा जि जायगायाव साहा दानाखै बे जायगासिम सफैगासिनो दं आङो। बे जायगाया जाहैबाय गहपुर सिंनिफ्राय फैनानै जि नेसनेल हाइवे 15नि साहाथिंजाय 15 किल'मिटार साहाथिं अरुणाचल हाजो बरदार एरियायाव बे दफ्लागर बागाना दङ। दा दफ्लागर बागाना मानि थाखाय मुं मोनखो दा बेखौ मिथिया जाहैबाय। दा गोदोनि माबा मोनसे जारिमिन थानो हागौ। बेनिखायनो दफ्लागर मुं मोनदों। खारन खाथिनि हाजोनि जि थागिबि अरुणाचलनि बिथांमोनखौ जोंनि आसामनि थागिफ्रा दफ्ला होननानै बुङो। जानो हागौ बिसिनि गोदोनि मोनसे बेंथायाव दंमोन खोमा। दा बिनि जारिमिनखौ जोंबो मोनथिजोबासै अब्लाबो जिखिनि हायो आङो दा नैबे बागाननि जि नुथाय एसे हानायसेबां दखरसेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखायनो आखायाव लादों। नै फैयै फैनानै नैबे दखरसेया दा बिलाइनि बिजौखौ दानथ'वाखै। दानसिगोन साननैसो उनाव। दानायखौ जि जोबोद मोजां नुयो आरो जोबोद समायना। नायलांबाय था रायजो नोंथांमोन। बेबायदिनो जोंनि गहपुर एरियायाव गोबां साहा बागान दङ फिसा फिसा न'खरसेनि साहा बागान। बे जाहैबाय मोनसे कम्पानिनि साहा बागान बियो दफ्लागिरि एरिया साहा बागाना कम्पानिनि आन्दाराव थांनाय साहा बागान बियो। जायगायाथ' फैयोब्ला थाबाय थाथावथाव। फैनानै बिनिफ्राय थांनोनो गोसोखौनो जाया। ओरैबायदि समायना आरो दैज्लां बोथोरावबो गरम जायोब्ला सानदुं दुङोब्ला दंफां लाइफां लामा जिं जिं दङ जिरायनो साया लानो जोबोद मोजां। दा बेबायदि आसामनि दाब दाब जायगायाव गोबां साहा बागान दं बेबायदिनो जोंनि दफ्लागराबो मोनसे। नायलांबाय था रायजोफोर। आरो मिथिंगानि सम्पद होननानै बुङोब्ला बेफोरनो मोनसे। नायनानै बा नुथायखौ मोजां नुयो। बेनिखायनो दा आरो आङो अराय सम बेबायदि भिडिअ'आव बांसिन इन्टारेस्टिं होयो मानो होनना बुङोब्ला आं मिथिंगाखौ मोजां मोनो मिथिंगाजों लोगोसे थाफानो मिथिंगाजों रायजो जानो आरो जोंनि सा सानजा भारतनि जि जनजाथि जोंनि बर' हारिया बिदिनो हाग्रा बंग्रायाव थानायखामोन। बेनिखायनो दा बेफोरबायदि जायगाखौ मोजां नुयो आरो
आरो माबा मोनसे गोसोफ्राव दुखु आफोद जायोब्ला फैयोब्ला माने गोसोखौ एसे स्रां मोनो होननानै फैगासिनो दङ।